नोंथांमोननि मबाइला सोरनाबा हें जाबाय थाग्रा जादों नामा एबा नोंथांमोननि मबाइला रिस्टार्ट खालामबाबो हें थाब अन जाया बेबायदि जादों नामा आरो गासिबो गेलारिनि फट' भिडिअ डकुमेन्ट्सफोरखौ माने डिलिट खालामजोबनानै खालि खालामबाय नामा अब्लाबो नोंथांमोननि मबाइला हें जायो माने रिस्टार्ट खालामब्लाबो हें जायो माने थाबथायो आरो बेटारि थाबथाबजोबो बेबादि नोंथांमोननि मबाइला सोरनावबा जादों नामा नोंथांमोननि मबाइला जुदि सोरनावबा बेबायदि जादोंबा नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ नायला आं नोंथांमोननो मोननैसो सेटिं खिथानि बे मोननैसो सेटिंखौ नोंथांमोनहा आं जेरै खालामो बेबायदि खालामनानै ला अब्ला नोंथांमोननि मबाइला मालाबाबो हें जानाय नङा अभारलडेड जानाय नङा नोंथांमोननि मबाइला बिराद स्मुथै सोलिगोन आरोखि थ' बिदिबा आं नोंथांमोननो बे मोननैसो सेटिंखौ आं नोंसोरनो बानायनानै मबाइलावनो खिन्थानोसै थ' बिदिबा आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनाव खालामनानै खिन्थानोसै मोनथामसो सेटिं दं बे मोनथामनि गेजेराव लास्टनि सेटिंआ बिराद माने इम्परटेन्टसिम बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय सिगांग्रो जोङो गुगोल क्रोमखौहाय अपेन खालामनांगोन गुगोल क्रोमखौहाय अपेन खालामनानै नैबे थ्रि डट्स दङ थ्रि डटआव सोनांगोन थ्रि डटआव सोनानै जों हिस्ट'रियाव सोनानै जोङो नैबे डिलेट ब्राउजिं डाटा बे डिलेट ब्राउजिं डाटाखौ जोङो डिलेट खालामनानै बेखौ जोङो सिगांग्रो डिलेट खालामनानै लाग्रोगोन डिलेट जाग्रोथों बियो बास बे डिलेट जाबाय बे मोनसे सेटिं जाबाय दानिया नोंथांमोनहा प्ले स्ट'राव थांदो प्ले स्ट'राव थांनानै नैबे आइकन दं बे नोंनि आइकनाव सेरदो आइकनाव सेरनानैहाय दानिया नैबे मेनेज एप्स एन्ड डिभाइस दं बेखौ क्लिक खालामदो बिनि उनाव नैबे मेनेजाव फैदो मेनेजाव फैदो दाना नैबे दिस डिभाइसनिफ्राय नैबे नट इनस्टल दं नट इनस्टलाव सेरदो दाना नैबे जेसेबांखिनि नोङो इनस्टल खालामदोंमोन नोंनि मबाइलावहाय नाथाय डिलेट खालामदोंब्लाबो बे जिनिसा अरिजिनेलि रिमुभ जायाखै माने नोंनि मबाइलावनो बे लडेड जानानै थादों जायनि जाहोनाव नोंसिनि मबाइला मा जायो लड जाबाय नालाय हें जायो हाजार दं नै आंनावबो दा बे जिनिसखौ जों मा खालामनांगौ बे जिनिसखौ जोङो डिलेट खालामजोबनांगौ बेखौ डिलेट खालामनोबा गासिबो बेखौ टिक मार्क होनानै जोङो मा खालामजोबनांगोन डिलेट खालामजोबनांगोन बेखौ जोङो गासिबो बेसेबां दङ 19 बेसेबां आं एप्स डाउनलड खालामदोंमोन सिगांनि बे गासिबो थाजोबो बेखौ जोङो प्ले स्ट'रनिफ्राय गासिबो जोङो बेखौहाय मा खालामनांगोन डिलेट खालामनांगोन बेसेबां दङ नै बे आंनि फुरानानि एखेबारे गासै 58 मोनबाय नै 58खौ आङो डिलेट खालामग्रोनोसै क्रस रिमुभ बे सिंनिफ्राय आं बेखौ रिमुभ खालामबाय 58टा आंनावबो एप्स दंमोन आरोखि माने आं आगोल बेखौ डाउनलड खालामदों ओरैनो डिलिट खालामदों डाउनलड खालामदों आनइनस्टल खालामदों खिन्थु अरिजिनेलि प्ले स्ट'रनिफ्राय बे जिनिसखौ रिमुभ खालामाखैमोन बेखौ रिमुभ खालामब्लासो जोंनि मबाइला मोनसे खालि रिफ्रेश जायो बे वेटिं कानेक्सना नेटआ स्ल'नि नेटआनो गैया दा बेबायदि नोंथांमोना खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना बै मबाइलखौ खेबसे रिस्टार्ट खालामबानो जाबाय रिस्टार्ट खालामबानो नोंसिनि मबाइला एखे फ्रेश जाफिनगोन आरोखि दा बेबायदि खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय अब्ला मबाइला मालाबाबो हें जानाय नङा